आं रेमातिसा रिजनल कमिटिनि चिनि पुब सालका डिभिजननि रेमातिसा रिजनल कमिटिनि आं प्रेसिडेंट आं तापस देबबर्मा आं बर'निनो खरगसा नायखल तंनाय आबोनो mo tinta mungkin mo nengkagot mo बेलायखेनो खूब जों नायनो खांखो बेलाय थांनाय 10 तारिख एडिशननि इलेक्शननि रिजाल्टनि परनि थाखायनो जों नुखा जिचिनि नय हालहालि आश्रमबारियाव गोबां मा जागायाव चिनि आईपीएफटी पार्टी ऑफिस बखक जाखा चाम्पाहावर शिकारीबारी बेहलाबारी गोपालनगर निनी तकचाया राजनगर गोबां मा जागायाव माहायकेनो ताबुक गताल बाचाय फायनाय चिनि तिप्रामथा एबा खेबा टीपीएफ टीएसपी नि बिसिंतिखे जे ताबुक बाचावया कोनै एडिसी इलेक्शन बरक बाताय ताबुक कप्लायंखा बरक कप्लायं माने बिसिंतिखेनो सारा त्रिपुरा मोटामुटी जत्तो जागायावनो अमाहायके चिनि सन्त्रास बरक खायका जों आबो मकल बायथांनो नुगै दङ बेलायखेनो आबो लाचिमा सिंसा तांगै हिंखे बेलायखेनो चिनि समाजनो आबो खूब बेलायखेनो हामिया लामानो फुनुगै दङ जों जे जागायाव 2018 आईपीएफटी बीजेपी सरकार जेफोर खायफोरु आफोरो किन्तु अमाहाय घटना रक जों नुगिया मकल बायथां किन्तु बा जों उ खिपिबो जे 2021 नि निर्वाचननि बिसिंतिखे जे 10 तारिखआव रिजाल्ट आबोनि बिसिंतिखे गोबां मा जागायाव चिनि पार्टी ऑफिस सिमिया चिनि तंमानि नक थाय नक हुक सकजाक्का तकजाक्का सुबायजाक्का दुगान नक बखक जाक्का रां पैसा पर्यन्त सेकजागै लांजाखा अमाहाय घटना रक जों समाजो ताबु नुगै मानखा तावनि बागै हिंखे आबोन बिसिंतिबो जों राबार बागान न रासुइ रिमानिबो नुखा तारबो सकला बै रिमानबो नुखा अमाहाय जों गोबां मा घटना रक जों चिनि जों नुगै दङ ताबुक जों नायदै चिनि आईपीएफटी पार्टीनि लीडरशिप बर' रक ताबुक फानो जों सन्त्रासनो सृष्टि खायनानै नायाखै जों सब समयनो बरक बाय मिलिवै समाजनो काहामकै तलांनानै बागै जों वानसुग्लाय दङ खायफानो उ जागायाव तिप्रा मथा हिनजांनाय बर' रक बेलायखेनो सन्त्रास सृष्टि खाया कोनै अमाहाय बर' रकनो हैरानि सृष्टि खायगा सन्त्रास सृष्टि खायगा जों नुगै मानो चिनि बासायबारिनि पार्टी ऑफिस थांनाय हर सकसारि मानि अबो एक्चुअली बरक बाय एक्चुअली क्लेश मानि अमाहायनो जे चिनुरो चिनि कायसा बाजार रेगुलेटेड मार्केट नि अंडर कायसा जे बाजार दंमानि बासायबारि बाजार दंमानि अबो एक्चुअली निनी एडिसी निर्वाचन नि जितिमानि परेनो तिप्रामथा दखल खायखिगा जुरजार खाय बरंनो चिनि जे थुमनाय बरक दंमानि बरंनो निनी सिकरो सकरो खायगा बुरे बारा खायगा अमाहायके बरक बाजार सेगिन हारका आबो सेगिन हार माने या गुलो जों सरकारी रुल्स मुताबिक जों आइननि मुताबिक जों तैसा सरकारी बर' बै जों कक्साय एग्री बै कक्साय जों तैसा चिन बर' रंनो जों थांनाय सालनि सिमिनो जों बर'नो तैसा थुमनानि बागै चिन बर' रंनो जों तैसा रिवै आबोनि हर सि आइमालिया बर' आबोनि प्रतिरोध नि बागै चिनि आईपीएफटी नि पार्टी ऑफिस सकसारिखा आजागावनो नुकजा गजे जों साइमानो जे म सय तिप्रा मथानो पुरो सगैरियो जों एमनेते जों मकल बाय नुगिया फानो जों म बर' रनो चिन्नितनो जों सिनिनो मानो अमाहायनो जे बरक थांनाय हरनि 8टा नागातो बरक मीटिंग खायगा बर'नि हायते बरक अमाहायके घटना खायगा ना चिनि अवश्य एकदम गाहाम आबो रिपोर्ट मानजात दङ ओंखाय आंते तो कुक सानानि कक करिवरो जे कक म जे घटना अंगै दंमानि एक्चुअली आबो तिप्रा मथानि हायते न अंगै दङ आबो tak jamai don lukurun tam kok kesana musung आं लुकुरंनो मनो सानानि मुसुंगो नरक तिप्रा मथानो हामजागै एडिसी वो तुबै फायगा अवश्य नरक वेलकाम आं बरंनोबो वेलकाम जानोगो नरक फियाबा वेलकाम जानक फानो मनो आं सानानि मुसुंगो जे बरकनि न खुकनो नष्ट खायै पार्टी ऑफिस न बखगै खरकसा करि बरकनि न खुंनो सकसाय रहरै जीवन फानो बकुचुगो कायमै आं एक्चुअली सानानि मुसुंगो जे अमाहायके बरक जीवन फानो कायसानो नष्ट खायै ते गैसा पार्टी जीवन फानो आबो बरकनो नष्ट खायै कुचुगो कायमै ओंखाय आबोनो जों सानानि मुसुंगो जे ना जेहेतु
समाजनो नायनायनि बागै सामुं तांनायनि बागै जिहेतु एडिसिनि निर्वाचननि बिसिंथिखे नों फाइखांखाय सामुं काहामखाय तांगै फुनुक आनिखे बनो जे सामुं बिसिंथिखे बरनो हामजाक मानि मान हाननाय याखाय जों समाजो जों तामहिन सानानि जों समाजनो आबो निनि जनगणनो आबोनि तेइसा बरंनि जे आबोनि परिणाम जिनिसटा बरंनो तेइसा रिनाय आबो आसुं